सा खामिया हने खाना काइनो तिप्रासा हामजागनाय तिप्रासा रखनो स बाना बागै ब्लाइनो सखांजाक ताबुकनि क्लटिक्स खायै तंनाय रक तै दफाना हामजागो हनै सामुं खलाय तंनाय रक अबा हाइकेनो तिनि एक नं सिमनानि बिसिं खलायजाक हेजामारा डिब्लकनि आन्दारो पूर्व तमाकारिकनि 2 नम्बर वार्ड दालानबारि गामिओ सा खामिया हनै खोनावै बुखुकजोक अक्रा चिकनमाला देब्रुमा सा खामिया बालुगै तंगनो खोनावै तिनि तिप्रा मथा TWF YTF अबा हाइकेनो सुबासु खलायनानि थाङै सगैक्या अबा हाइकेनो बरक जे सुकसाक अबा हाइकेनो तिनि थाङै सुबासु खलायक्या तै नखुंनि बरक बै कक सालायक्या बबा हाइके सा खामनायजागै बाहायके सा खामनायजाके तेबो जों हामै माननाय अबा हाइकेनो तिनि थाङै नखुंनि बरक बैबो कक सालायक्या sama awas ini kanya kasih tas sampai sini kalau sini itu tes kayak apa kayak mana ya kalau orang itu jadi sini mana ya ini mau kai untuk mandat ke ini kalau masuk mana kita pasti berapa tuh lagi yang balok jadi saya susah tuh ya hati हामनाय थावा दे संगो दे ना लगे नों बा हामिया तंग सेमान जनाय जे काहन तंगनो सिनि बगे सेसा खायनाय हामनाय तावा ना दे निजे बरो पमतावा न तलंगै आरो पनि ओइ सुस्त खने दि आरो पनि थांना सुता खारि दि तिनी संगबो चिनि खरकसा बुखुक चिकमाला देबरमा बिनि उमर 45 बो कयेकटा मास दरिया बिनि साखामिया बनो जों सुबासु खलायने नि फैलायका चिनि मो 1 नम्बर सिमना विधानसभा केन्द्र नियाखबा 86 जिल्ला परिषद हंगे 13 सिमना तमाकारि चिनि एमएलए एमडीसी ते गोबांमा चिनि TWF YTF ति प्रमोथनि हंगे सुबासु जों किसेमसे खांलाया खलाय बिनि साखामिया नायने बागै जों बनो सुबालाने फायका बनो जों चिनि जे तै चुक्तै जों लेब सेलेब नै याफारका चुगलाया तो जतनो जों चुगलाय जाया न हायफोनो तेकिसा काहाम ट्रिटमेन्ट खालायनान बागै जों चिनि तिप्रामथा TWF YTF निङै जों लेब सेलेब नि किसा याफार फायमानि बो ताकते दाक्तिखाय बिनि सा खामथुं नै सिङाव दियै बबा हाय सा खामिया बिनि काय चाइमिया नंमाया आंगाय तै कायसा सोनोग्राफी गोबांमा जे परीक्षा खायमा परे कायसा हलं बिनि सागो दङ आ हलं न दाक्ति ऑपरेशन रक मा खायनाय एबं जों बनो तै बाकी दिनोबो जों बनो सुबानाय अबाहाय हनै सिंतिनि नाय फेलायका अब जों बनि अवस्थानो नुखा तिनिओ जेतो बाखानि सब मानजा ओ जागाव जों बिहेस करे के चिनि जतोनि चुबासुनो दङ जतोनि याफायनो किसेमिसा ओंके चिनि अर ओंका बिशेष करे ओंका चिनि ओ आमसायनि न चिनि पूर्व तमाकारि एडिसि विलेज नि विशेष करे चिनि TWF रक दङ तै चिनि ब्लक कमिटि नि चिनि वर्किंग प्रेसिडेंट रक दंबायो चिनि सेक्रेटारि रक दङ तै विलेज कमिटि नि चिनि चेयरमैन रक दङ वाइस चेयरमैन मेंबर रक हामबाय